खुलुमबाय खोब गोजोनथाव खौरां दिनै नैबे मिडियानि जुगेदि आं फोरमायनो लुबैनाया बेनो दिनै जोंहा एमएलए खौ जों कन्टेक्ट लादोंमोन जाहाथे एमएलए आ सफैयाखिसै सफैनो एगेन्स्टआव आं आफादगिरि हिसाबै आरसि खौ बेखेवनाय जाबाय समग्र जोंहा बे आरसिनि दारैनो मावनो गोनां खामानिफ्रा बिथरन जायो बेनिखायनो जों बेखौ दिनै बेखेवनानै लानो हाबाय आरो जोंहा 5, 6, 7 सानथामनि हाबाफारिया जानो फैगासिनो दं बेनिखायनो मोजाङै जाफुंलाङो बेखौ आसा मिजिं खालामनानै दिनैनि आरसिखौ बेखेवनाय जाबाय इम्पर्टेन्ट खोथा बियो जितु राज होनदों राज पुर्णिमा जितु राजभोगखौ मोनजानांगौबा जोङो नाजानांगोन जुजिनांगोन हास्थायनांगोन बेनिखायनो बै समाव जोंहा श्री कृष्णआ 1600 गप गपनि जाय खोथाखौ जोङो मिथिसवा बुजिसवा समनिफ्राय खोनादोंल' नाथाय बेखौ जोङो कचबिहारावहाय राज पुर्णिमा राजमेला होननानै मिथियोमोन नाथाय बर'फ्रा दिनै पुर्णिमाखौ मानो खुलुमो बिनि गुमुरखौ मिथिया अमाबस्याखौ मानो खुलुमो बिनि मिथिया जोंबो मिथियामोन नाथाय जोंहा बिनि सिगां लोखि फुजा जोंहा 28-29 बोसोर जाबोबाय बिनि उन जोंखौहाय होसोबाय थादों नैबे राज पुर्णिमाया बेनिफ्राय जोङो सिन्था सरसा खालाय दिनै जोङो 10थि खेब खुंनो हाबाय नाथाय खुब गौरबनि बाथ्रा बियो जे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोङो बर' हिसाबै नैबे जियागुरियावल'नो बे राज पुर्णिमाखौ खुंनो हादों आरो दिनै जों 10थि खेबबो खुंनो हाबाय बेनि थाखाय जों गौरब मोनदों आरो बे राज पुर्णिमा खुंनानै जों एसेबाबो मा मोनदों जोङो धोरोमखौ बांसिन गोथौआव हाबनानै मिथिनो मोनदों मानो जोङो बाथौआवबो 16 खुन्थिया गायखायो 1600 16 गपनिनि बाथ्रा आरो जोङो बेखौ खुलुमखायो जेरै मोसौ गलियाव जोङो गसाइ लावखार बांग्रानाबो खुलुमखायो नाथाय बिनि गुमुरखौ जोङो लासै सिङाव हाबनानै मिथिबाय जे बेबो सासे इसोर बादि माने खामानि मावनो हानाय शक्ति दं बेहा मोनसे राजभोग जागायजेननाय नैबे राज पुर्णिमा बेनिखायनो बेखौ जोङो गोसो मोदोम जिउ होनानै गामियै खौसेयै बै समाव जोङो 6-7टा गामि ज' नांनानै बानायबाय थादों दाबो जों बिदिनो बानायबाय थादों खोब मोजां आरो जोङो बेखौ समग्र ओनसोलनि रायजो राजा जाय बिथांमोनहा फैनानै सिबिफैनो खुलुमफैनो मान लाफैनो बिनानै लांफैनो हागोन धो लांफैनो हागोन सौथि लांफैनो हागोन आरो बेवहाय जोंहा फुजारि दं फुजारिया खिथागोन बिनि सक्तिया मा बिनि गुना मा बिनि रहस्यआ मा बेफोर गासैखौबो मोनदांनो हागोन आरो मिथिगोन आरो रायजो राजानिसिम बेनो खावलायनो लुबैदों जिहेतु जोङो सानथामनि हाबाफारि लादों नालाय जोंहा मोनसेया जाहैबाय जोंहा मोनाबिलि हारिमु बे हारिमु बादायलायनाय दंखायोखा बेखौ जों बोसोरै होबोबाय थादों आरो होलांबाय थागोन लोगोसे जोंहा बेवहाय जोंनि बे बुधबारनिफ्राय जों थिसनबाय ओइदिननिफ्रायनो जोंहा मोजाङैनो फांसन बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायगोन आरो किसुमान जोंहा नियम बायदियै जोंहा दखानफोर दङ साहा पानि बायदि रोखोम मोननाय दखानफोर थागोन बेफोर गाज्रि बुस्थु गैया जाहाथे जों मोजांखौल' जोङो डिसिप्लिन मेन्टेन खालामनो सानदों ओमफ्राय जोङो दिनैनि आरसि बेखेवनायनि गेजेरजों बे डिसिप्लिन मेन्टेनखौ लाखिनोनो मोजांथार जाहाथे खुंफुंनो दावराव गैया दावसि गैया नांलाय खमलाय गैयालासे आफा श्री कृष्णनि जितु जुलुम जात्रा जागायजेननायखौ जों मोजां मावनो थाखाय ओमफ्राय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैनाया बेनो जिहेतु जोंहा मोजांखौसो जों हास्थायनांगौ गाज्रिखौ जों मालाबाबो हास्थायनाङा बेनिखायनो सेथि नैथि थामथि दिनाव जोङो गुदिनिफ्रायनो जौसिम जोङो साफा नङा साफा गान खनगिरि रोजाबगिरि जों सेस्था बानायदों नाथाय जोबथारनायाव जोंहा बुकिं बादि जाखाबाय मानगोनां बर'नि गोदोनिफ्रायनो गागुसिन बुंनांगोन बुदांबुलब ब्रह्मखौ जों मोनबाय खुब गोग्गानाय मोनदों बिथाङा एडभार्टाइजबो हरबाय बेनिखायनो ओनसोलनि एरियानि हारि हारिसा गासैखौबो आङो बाव फैनानै बाहागो लाफैयो आरो मोजांथार जोंनि फुजा मेला जानानै थाङो आरो आफा श्री कृष्णनि राज पुर्णिमाबो जाफुङो बेखौनो साफ्रोमबो रायजो राजानिसिम बुंनानै आं बेखिनि मोननायखौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।